खुलुमबाय महिलारि वाइड एंगल यूट्यूब चैनल साफ्रोम नायगिरि लोगोसे सब्सक्राइबर नोंथांमोननिसिम फिन खेब नैबे दिनैनि गोदान ब्लग भिडिअ बरायबाय नैबे समाव आं दंफैयो केसि सिमला मिउजिक स्कुलाव लोगोसे बर' हारिनि मुंदांखा फावखुंगुर बिथांनि साखाथियाव दङ बिथांनि मुङा सोरां बर' दा बिथांनिफ्राय नैबे केसि सिमला मिउजिक स्कुलनि जा बिथांनि साखाथियाव जिरायनानै थानाय फरायसुला फरायसुलि लोगोसे बिथाङा दासान्दि मा फोरोंगासिनो दङ लोगोसे माखासे समनिफ्राय बिथांखौ दासिम जोङो जोंनि बर' सावथुन मुलुगाव नुनो मोनाखै बिनि गुबै जाहोना मा बिथांनिफ्राय मिथिना लागोन सार नोंथांखौ महिलारि वाइड एंगल यूट्यूब चैनलाव बरायनाय जाबाय दानिया नोंथांनि सिनायथिखौ गिबियाव होग्रोनो खावलायबाय आं सोरां बर' आंनि गामिया हाजिरापारा आं आथिखालाव उपेन ब्रह्म गेजेर फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि हिसाबै खामानि मावनानै दङ दा आङो नैबे मिउजिक स्कुलाव आङो 1994 मायथाइयाव बे मिउजिक स्कुला जोनोम जादों बेवहाय आं गिबि भकेलनि फरायसामोन आं बे भकेलखौ आङो बिसारतखौ लाखांनायनि उनाव बे नैबे मिउजिक स्कुलाव आङो फोरोंगिरि हिसाबै सम दिहुननानै क्लास खालामफैयो नैबे फरायसुलिफोरा मध्यमा क्लासनि बिसोरो आनजाद होगोन थिउरिया जोंहा जानुवारियाव जाहैगोन बेहाय बिसोरो परिखायाव एपियार जागोन बिसोरखौ आङो प्रेक्टिस खालामबाय दङ केसि सिमला मिउजिक स्कुलनि जा फैबाय थानाय रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया बोहैथि डिसेम्बर दाननि 30-31 डिसेम्बराव जानो थांदों बेनि सोमोन्दै सारमोना माबायदि साखाफारा सोलिगासिनो दं लोगोसे बेखौ बेसेबां मोनसे जौगा थाखोआव दिन्थिफुंनो लादों बेनि बागै सारनिफ्राय मिथिना लागोन गोजोन्थों जों केसि मिउजिक स्कुला रुफाथि मायथाइखौ 30-31 डिसेम्बराव जोङो फिसा बाजेटनि गेजेरजोंब्लाबो जोङो रंगिना संगिना मोनसे हाबाफारिखौ दिन्थिफुंनो जों लादों बे 25 बोसोराव जोङो सोलोंथाइजों लोगोसे आथिखालाव बे रोजाबनाय मोसानाय दामनाय बेबायदि जोबोद गोनां जानानै फैदों अकुपेशन हिसाबै बे हिसाबै दिनै जोंनि मिउजिक स्कुलाव गोबां बिखारत पास खालामबाय दामनायाव कथक डेन्सआव सिफुंनि बेबादि गोबां जोंनियाव खनगिरि रोजाबगिरि महरगिरिफोर ओंखारलांबाय दा बिथांमोननि जि मावनाय बे मावनायनि बे दाजाब दानख' हिसाबखौ जों नैबे सिलभार जुबलिनि गेजेरजों जोङो नुनो मोनगोन बेवहाय आं गाहायै आं गावनो कनभेनर बिबान दङ सिलभार जुबलिखौ सालायलांनो आं गावनो कनभेनर दा बेवहाय आङो रायजोनि गोबां हेफाजाब मोनदों जेरैहाय जोङो जोंनि जायगायाव एसेबां माने रांखान्थियाव माने राफोद थिखादारगिरि बा जोंनियाव गिदिर गोलाव मानसि गैया थेवब्लाबो जोङो फोरोंगिरिफोर समाजकर्मिफोरनिफ्राय जों गोबां सहायखौ जोङो मोनगोनखौ जोङो मोनदों आरो रायजो राजाफोरा जोंनो सहाय होगोन बेजों जोङो बे फैगौ जोंनि बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ जोङो मोजाङै खुंफुंनो हागोनखौ जों सानदों आसाबो थिबाय आरो जाफुंथों आरो गासै बिनि हाबाफारिखौ जोङो लाहार फाहार लाबाय दङ मावफुंबाय दङ दा जोङो बेखौ आसा खालामदों जाफुंनानै थांगोन बेखिनियानो थिगानो दिनै डिसेम्बरनि 1 खालार हाबबाय बिथांमोननि जा हाबाफारि सनात रुफाथि मायथाइ फोरबो बेयो जाफुंनायनि लामायाव खोब खम समनि गेजेराव जाफुंगोन बिथांमोना थिखानाय अक्ट'खौ लाखाबाय फैबाय थानाय 30-31 डिसेम्बर 2019 मायथाइयाव बे बाक्सा जिल्लानि सिमला एरियायावनो बेयो जागोन लोगोसे नोंथांमोननो फैबाय थानाय समाव बेनि नुथायखौ दिन्थिनो लागोन लोगोसे सोरां सारनिफ्राय मोनसे आरो इम्पर्टेन्ट कुवेसन खालामनो सानबावदों आङो नोंथाङा सोलिफु बोसोराव बा फैबाय थानाय सिगांफोरनि बोसोराव माखासे बर'नि मुंदांखा थुनफावथाय बा सावथुनाव नुजानो मोन्दोंमोन स' दासान्दि मानो नोंथाङा ओंखारथ'वाखै आङो जिउते गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिबानाव दं नालाय दा सरासनस्रा मिथिखागौ अफिसियेल माने बिराद हेडेक जायो खामानिया गभर्नमेन्टनि निर्देश मथे जोङो प्राय आउट ओंखारनो मोना रबिबाराव जोङो सम मोनो रबिबाराथ' साफिसियेन्ट नङा रबिबाराव माने एसे रेस्ट लानो नागिरो थेवबाबो जों नै रबिबाराव जोंहा मिउजिक स्कुला क्लास जायो बेवहाय कपारेसन खालामफैनो गोनां जायो प्राय रेस्ट मोनि बायदि स्कुलनि जिहेते जोंहा जि एकाडेमिक केरियार एकाडेमिकनि जि हाबाफारि बेखौ बारनानै जों आउटआव दा आथिखालाव जोङो खायसे खामानिखौ मावनो हायै बायदि जाहैदों
दा बे बेलायावनो आङो बर' सावथुनाव प्राय प्रडिउसारफोरा गोबां लिंहरो दाबो रायजोफोरा नागिरो आं बेखौ मिथिबाय थायो थेवबो आङो नाजाब्लाबो आं हायाखै बाहागो लानो खिन्थु एबार आङो लकेलाव नै जोंनि जायगायावनो मोनसे आबुं फिल्म दिहुनदों अननायानो धोरोम बेयाव आङो समखौ क्लास खालामनानै 2 बाजियाव ओंखारबो फैनानै बेलासि समाव आङो माने शुटिं प्लटखौ आं खालामनानै फिनिशिं खालामना होदों आरो बेवहाय अननायानो धोरोमाव मथा मथि आंनि गोबां रल दङ बिथांमोना आंखौ लाना जोबोद खस्थ' मोनदों प्रडिउसारा लसबो जादों आरो थारमाने आर्टिस्टफ्रा फुंनिफ्रायनो नेबाय थायो मेकआप लानानै नेबाय थायो आंथ' फैनोबो हाया मेंगारना फैनो हाया बे बेलायाव आङो 2टा टाइम होयो मब्लाबा 3 बाजिसोआव बा 3 बाजि खावसे मिनिटआवसो आं मोनफैयो बे बेलायाव माने प्रडिउसारफोरा एसे लस जादों दा आं बे बेलायाव आं प्रडिउसारफोरनोबो माने लसखौ नुहुरनानै आं माने हायि बायदि थारमाने दा सावथुन मुलुगाव आं ओंखारनो हायि बायदि जानानै दङ आरो गोसोआथ' दाबो दङ स्पिरिटआ दङ दाबो स्पिरिटआ दङ आं थेवबो नाजागोन सिबिलांनो नाजागोन बेनि गेजेरजोंनो हानायखिनिखौ सम मोनोब्ला आङो बेबायदि गेजेर गेजेर बाहागो लागोन आरो गासै नायगिरि नोंथांमोना नुनो हाबाय जोंनि मुंदांखा फावखुंगुर सोरां बर'आ दासिमबो दङ बिथाङा माखासे गावनि पार्सनेल असुबिदानि थाखाय बिथाङा सावथुन मुलुगाव ओंखारनो हाथ'वाखैब्लाबो बिथाङा आसा थिदों फैबाय थानाय समाव माखासे मोजां एक्टिंखौ बिथाङा होगोन होननानै स' नोंथांमोना नुबाय थागोन बिथांनि माखासे आखा फाखा दिन्थिफुंनायखौ लोगोसे नैबे समाव बिथांमोननिनो नाजानायाव 25 बोसोर सोलिबोबाय थानाय केसि सिमला मिउजिक स्कुलाव बिथांमोननि हालोदखौ नुनानै जोबोर दुखुबो नांदों मानो होनब्ला जोंहा बिटिसि खुंथायनि हारिमु बिबानाव माखासे गोरों गोरा सुबुंफोर दं बिथांमोना फैबाय थानाय इयुन समाव बिथांमोननि बे मिउजिक स्कुलखौ अनसुंथाइनि मोनसे नोजोरजों नायो लोगोसे बिथांमोननि जा थांखि फैबाय थानाय डिसेम्बर दानाव खुंफुंनो लानाय रुफाथि मायथाइ फोरबोआ मोजाङै मोजां जाफुंथों लोगोसे फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननो बे रुफाथि मायथाइनि गासै नुथायखौ दिन्थिफुंनायनि आसाथिजों दिनैनि बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव जोंनि मुंदांखा फावखुंगुर सोरां बर'जों लानाय मोगामोगिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों थाबाय नोंथांनिसिम बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय लोगोसे गासै फरायसुला फरायसुलि नोंथांमोननिसिमबो फैबाय थानाय इयुनाव नोंथांमोननि जाहाथे मोजां मोनसे केरियारा जानो हायो फिउचारा जौगाखांहोनो हायो बेनिफ्राय महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि बे मोगामोगिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय गोजोन्थों